आच्छा ओमफ्राय बे किडनेफोरनि खिलाफ माबा मोनसे प्रुफ दङ नामा नोंसोरनाव? सार आं बै जायगासिम लानानै थांगोन जेराव आंखौ किडनेप खालामनानै दोनदोंमोन। मिस्टार दैमारि ओमफ्राय फन लकेसनखौ नायखाबाय ना? येस सार नायनायाथ' नायखाबायमोन जोङो। ओमफ्राय मिस्टार सानसोरां नोंथां दा नोंनाव फना गैयाना? नङा सार माने जेराव सानखौ खानानै दोनदोंमोन बिनि एसे ससे थांनानैसो मोनदों लकेसनखौ। अब्लाबो जोङो सानखौ खानानै दोननाय जायगायाव थांबा खेबसे मोजां जागोन नामा? जेबो प्रुफ गैयाबाथ' जोंबो हमनोथ' डाइरेक्ट हाया। थेवबो दैमारि नों बिसोरजों थांफानानै नाय। अके सार। थ'दो बिदिब्ला बै लकेसन मोननाय जायगायावनो थांना नायग्रोनोसै। सार बे सना आरो बिमा फिसा बिसोर सानैयानो आंखौ किडनेप खालामनाया आरो बिसोर आंनि फनखौ बेलेग जायगायावसो गारहैबाय खोमादां। आंबो हाखु दाखु फैनायावनो फनखौ लाबोनो हायासै। गावनि एक्जेक्ट लकेसनखौलाय रावबो दायनिगिरियानो खोन्थाखाया। नाथाय सार आं आंनि किडनेपफोरनि महरफोरखौ गोसोआव दंखायो। बिसोरनो आंखौ बिमा फिसा किडनेप खालामदों। दा जानांगौ आंनाव प्रुफ गैयाबाबो अब्लाबोथ' आं बिसोरनि मोखांखौ नुदोंना। बेखायनो आं बिसोरनि खिलाफ केस होनो फैदों। आरो सार आंनि फिसायखौ किडनेप खालामनायनि दायाव बिसोर दायनिगिरिखौ साजा होनांगौ। जागोन नोंसिनि केसखौथ' लाखिबाय जोङो। दैमारि बिसोरजों थांफानानै फै। अके सार। आरो बिमा फिसा सानैखौबो हमनानै थानायाव लानानै फै। मा नंगौ मा नङा गासिबो थानायाव फैब्ला मोनथिजोबगोन। अके सार। बिसोरखौ जेरैखिबो जायाबाबो हमथारनांगौ अब्लानो सैथोआ गावनो गाव फैखागोन सार। आच्छा ओमफ्राय नोंथाङा बिसोरखौ सिगांनिफ्रायनो सिनायखायोमोन? मानिबा थाखाय सुथुर दंमोन नामा बिसोरजों? बे आंनि हासबेन्डनि एक्स गार्लफ्रेन्डमोन। आरोथ' बिनि थाखायनो गावखौ हाबा खालामैनि थाखायनो आंखौ गोबां जबरदस्ति खालामबो नागिरबाय थायो बियो। आच्छा बिदिबा लाभ मेटारसो। जागोन दे बिमा फिसा सानैखौबो जों हमनानै लाना फैग्रोनि। हमनानैल' नङा बिसोरखौ एकदम जेलाव सोखा सार। नङाबा आरो बिदिनो फांफुं सिगांनिफ्रायनो बियो बिदि खालामबाय थाखायो आंनि हासबेन्डखौ। बेखायनो थाबैनो बिसोरखौ बिमा फिसा जेलाव नांगौ जोंनो। सान पुलिसखौ लानानै थांसै जों बिसिनि न'आव डाइरेक्ट हामला खालामसै। औ थुनथुलि। बिसोर हाजारखि सालाखि जाया मानो अब्लाबो गवा जोंनिफ्राय। दाथ' जों बिसोरखौ एफआइआर होखाबावबाय हमजायाबा बहाथो उफायबाव। दासो मोजां मोनसिगोन आं बिसोर हमजाबा। थ'दो थाबैनो थांखानोसै। औ थ'दो माखौथो मोखां नायबाय थाबावनो थांसै। दिनैबा हले नोंसोर बिमा फिसा खारदो बहा खारनो फैनांगोनथ' नोंसोर थानायावसो ना। आंखौ किडनेप खालामदोंमोनथ' दालाय मोनसिगोन दा साजाया। नाय सान एकदमबारे खना खनला मोनसेबो जायगाखौ नों बासायनो नाङा दै। जेराव नोंखौ दोनदों जेराव खादों सब जायगाखौ खिथिजोब मिथिबाय पुलिसनो। जागोन थुनथुलि। बहा नोंखौ दोननाय बबेसिम लांनाय बहा लांनाय माबायदि जायगायाव दोननाय सब खिन्थाना होजोब। आं गोसोआव दंखायो थुनथुलि बिसिनि आउट हाउसाव दोनदोंमोन आंखौ। दे जाबाय दे माबा नङा माबा मोनसेथ' मोनखागोन जोङो। देरि खालामबाय थालाना माथो होनो। आथायाव ओमफ्राय बिमा माबाफोर नांगौ नामा? लिरना हरखादो बावलायलाङो बोरैबाबा लिराबा। हा नांनायालाय बहाथो जोबनोसै नांगौआनो नै जोबो नै लाबोयो नै जोबो माथो खालामबावनो आरो खरसाफोरखौलाय। दे आरोबा दिनैनि सानाव सनाफोर बायनो मोनबावबाथ' सोरां नोंनि अननायाव मोजां जाबावगौमोनहाय। फै दालाय अफाव सना रुफा होबाय थानो हानोब्रा दंखायोआनो माथो। नै नोङो गोदोहाय हाबा जाजेननायाव दाहोना होनाया बेल'सो ओमफ्रायलाय बहा सना रुफा गानबाय थाखोसै आंलाय। ओइ जाम्बि दालाय आरो सोरनो देखायनो सना गानफबनांगौ जाखो। नोङो अबावबा बायसोना होनाय बायदि मोनखायोहाय। हा देनां मालाय आंनि बिहामजा मोनगोन ना बिखुनजोनिखौ नङा होमबा। बिहामजोनि खोथा होननायावनो नै हा मालाथो फैबावगोन बिहामजोआलाय न'आव। बेफोर बाहेरा खोथाखौ बाद दे। फट' हरदोंमोन आंनो मिथिगौ ना फुजा जाहोनाय मानाय आबाया सेन्ड खालामहरबाय थादोंमोन वाट्सएपाव। जा मोजां नुदों खुसि दासो फिसाला फैनानै बिहामजोजों फिसालाजों थांदों नालाय समायसोखादों सोरां। बा नंगौ नामा बोरो आंबो नायदो। हरदो थाबनो बिमा न'आ खालि जायोना बिहामजो फैबासो आंहा नै गोग्गोम मोनथारो। औहाय मा ओजोंबो बिमाया थाथ'नो खोन्थाबावदोंनो बिखुनजोआ एसे थाथोंसै आरो ओरैनोबा दासो एसे मिलायहांदोंना बिदि सानदां। जायो बिदिबाबो जामायजा बिदिबा दासो माने बिजामादैखौ फसायहांबाय आरोना। औ मोजां मोनबाय दे गोसोखौ एसे आंबो स्रां मोनबायना सोरां। गथ'फोरनि खुसिबालाय जों बिमा बिफायालाय मानो खुसि जाया जानो। ओमफ्राय माबा बिमा बे माबा बैयो खानाय खेंख्रियालाय सासेया बेखौ माबा एक्सन लानो सानखोना साना बेलाय आबायालाय। बेखौनोथ' रायलायनानै दा थानायाव थांदों होनदोंमोन एफआइआर हैदोंनो। हमजाबाथ' मोजांसो मोनसिगौ आङो। औलै माथो सुख गैया बुक गैया एकदमबारे बारे डिस्टार्ब खालामबाय थायो मालायनि जिउआवलाय। मिथिबावनो आरो दे हमजाथोंहाय बिमा फिसा सानैबो पुलिसनाव थांखाबायना दा होजोंबो थांगोनदां।
नंगौलै बिमा जेसेनो बायहेरायाव थागोन एसेनो फिसालानि जिउआवसो फैदेरनो नाजाबाय थागोन ना बुजिनाय होननानै गैला माथो बेनाव माथो होनबावनो आरो आबै ओइ आबै आबौ नों मोनफैबाय औलै आबै ओमफ्राय नों 50 थाखा मोनगोन होननाया बेखौबो लाना फैखाबाय आं हामबाय दे आबौ आं नालेंखर फिथाइ थाइनै मोनबोदोंमोन दहाय सिरिनाय मोजाङानो जागोन बे हाथायावबो लांनो नांगौमोन मानो नों लांनांगौ आबै ओइ मादैया बैसिनिया बिस्रासो नालेंखर फिथाइ मोनबा खोन्था होनदोंमोन आंखौ ए खोन्थानायलाय बिदिबा आबौ आरोथ' लायोबालाय मोजाङानो जाबाय बेनोथ' आबै ओमफ्राय हा नोंखौ आङो मेथाइ जाबोनो खोन्थादोंमोन नों फुरि जानो होननाया आबौ सना लाबोआसै नांलालै आबै माइरं बायनो गैया होनदोंमोन ना बेजोंनो बायनोसै बेनोथ' आबौ दे आं दायोनो लायना फैनोसै माइरंखौ बै आदानि साइकेलखौ लायना फैनोसै आं आबै दा सानजों लाबोनोसै ने जायो दे नों थाथ' दे आबै दायोहाय जोङो आलुखौनो भाजा जानोसैलै आबै ना ओंख्रियाबो माथो मोनबाय थानो आबौ बेनो आलुआनो दालियानो जाबाय थाबाय माथो जानोखाय आबै जेबो नङा नै आबौ निजोम थाब फै दै औ जागोन दे फुजाफोरावबो आं गथ'नो जेबोखौनो होनो हायासै मालायफ्रा गोदान गोदान गानना फुजा नायदों जोंहा नायनोनो मोनासै फैसायानो गैयाबा माजों नायगोन फुजा थांबाय मेला थांबाय दालाय आरो बहाबाव आंना फिसौनि जोमासो बेस्राहांमा थासिगोन गथ'आ नोंबाहा बबे न'खरनिमोन आरो बै न'खरानोथ' नोंनिया गोसोखांगोन ना खाङा जाखो नोंखौ एसेबां खस्थ' मस्थ' देरबोबाय गथ'आ गावनि आंगोखौ लोगो मोनफिनबालाय मोजां मोनगौमोन आंबो आंहाबो दानो दं दानो गैया बुरै जाबाय नाथायबा आरो मारै लोगो मोनफिनगोन अब्लाबो हानाय मानि बे फिसौ सासेखौ आङो मोजाङै मोजां लाखिनो नाजागोन आं थांना थासान्दि लोङोबा साहाखौ लाल साहाखौनो फुदुंसै आङो मानोथो साहा नांबावगौ नांबाय थाथ'ला दे नोंबो खस्थ' मोना नङा जोंखौबो हेल्प खालामदों खस्थ' मोनदों मानो साहा लोङा जानो लोंलां हे नङा नोंसिनि खस्थ'खौ बुंनानै फोजोबनो हाया आरोना नोंसिनि दुखुखौ ओमफ्राय मा होनदोंमोनलाय नोंनि नेमखौ अखाफोर मिथिया मानो आइ डन्ट नो नाथाय नोंखौ आङो बहाबाथ' नुनाय मोनगासिनो माने बबेबा लोगो मोनखांनाय बायदि नुखांनाय बायदि मोनबाय थादोंलै आंथ' नोंखौ लोगो मोनफेराखैमोन ना ओमफ्राय दाख्लै लोगो मोननायल'सो ओमफ्राय नोंनि सिस्टारखौ नुवाखै जे गोसोआ मोजां मोनथाराखैनो बेना बेखायनो बै खाथिनि सासे लोगोनाव थांदोंमोन आरो दा फैगोनदां गाबबाय थादोंमोन ना बेबो माथो खालामबावनो दुखुनि समावबो माने दुखुआनो ओरैबायदि फैबाय आरोना नोंसिनि लाइफआव नोंसिनि आदानि नाम्बारखौ हरनायसै आं कल खालामनि माने बेलेग नाम्बार नुबा हमगोनदां हमालै आदायाबो मानोबा हमनो नागिरला फनखौ अब्लाबो नोङो हरनाय नायलाय हमबाय बायोदां बाराबा बिदा जालायनानै माने एसेबाबो न'खराव मा सोलिदों सोलियाखै खबर लानांगौमोन आरोना फिसाला सासेल' हिसाबै हे मा बुंबावनो आरो बिनि खोथाखौलाय अबहायबा नुनाय मोनबाय थायो आं बेखौ नुबानो नाथाय माला नुवामोन अबाव नुवामोन गोसोआवनो फैलाय लाङासैलै एकदमबारे बोरैबा स्ट्रं कानेक्सन बायदि मोनोलै अबावबाथ' नुथारदों आं बिखौ नोंसिना बाजैमोनना बाबु नानिमोन गैयामोन आरो दङमोन बाबु मिथिसार नाथाय बेहाबो मोनसे जाथाय जालांबाय आयौ माथो फेमिलियानो माबा नङा माबा मोनसेल' जानाय खोन्थाथारो सोर आलासि फैदों आब' एसेबां गोबाव थाहैयो नानि थामालाय आब' दसे जिरायबाय रायलायबाय आरो न'आव थाबाबो आइखौल' गोसोखांबाय थायो आङो बेखायनो गोसोआ एसे रेजें मोनदों साननानै थांदोंमोन आं दे होमबालाय थांनाय साहा फुदुंहैलाय जोंहा आब' आं जा मेंसोनाय मोनबाय बोरैबा आरोथ' लोमजानो ओंखारहां खर' गिदिंहांबो मोनदों नोंनो फुदुंहैदो ना उरायना आं मिथिगौ नोंना खर' सायाखै दे थांनाय आलासिनो फुदुंहैनायलाय मा जानो दसेल'सो गासिखौनावबो बिदि बानाय खिन्थिना नोङो आब' बे खर' सानाय माबानायाबो नाटक खालामनाय जायो नामा नोंनिबा मा आंहा खर' सानो मोनला नामा बिदि बुङाखै आं मालाय माथो ओरैनो आं टेनसनजों बोरैबा खर'आनो गावसि मोनजोब्बाय आरोबा नोङो आलासि फैदों नोंनो फुदुंना माथो जाखो नोंनो दंखायो जेराव आरो बैलाय बाजैया ओरैनोसो थाबाय थायो माथो बेखौ थिनना
बोरायना बाजैया मोसौ लायदों अबे मोनसे खामानिखौ हाख'नो आंनाबो माथा साजोब्बाय आब' आं हानाय नंलिया बोरायना माबा मोनसे खामानि थिनबा बे गथ'आ मानो बिदि खालामो खर' गिदिंदों खर' सादों सिगांनिफ्रायनो थाबैना नाथ'गा नांलालै अखाफोर आं थांसै खोमादां नों जिरायथ' र' आं साहाखौ फुदुंहैनि बिनानावाबो हनै फुदुं थिनबाय माबा खर'सो सालायबायनो वेट र' आं साहाखौ लोंलामोनलै बेस्रा फेमिलियानो बोरैबा एकदम जालांबायना बिसिना खोनाबा दुखु नाङोलै नुबा माथो खालामबावनो आरोना बुहुमाव सबबानो खुसि जानो हायाथ' सबनाबो मोनसे प्रब्लेम जाना होखायो सम सम नायफैनोथ' गोसो जायो र' बेस्राफोरखौ बिराद खस्थ' मोनथारदोंना आंहाथ' बिसोरजों जेबो सोमोन्दोबो गैया थेवबो मानसिजों मानसि होननायनि मोनसे खोथा थायोना बेखायनो आरोना बिदायाबो मा फाल्थु खोमालै बिमायानो थैलायलांबाय मानो फैयासै न'आव जेनेबा खबरबो लायासै खबर मोननाय बायदिबाथ' मेडाम पुलिस स्टेसनावसो थांदोंलै बिसोर दिनै सानमोनहा पुलिस स्टेसनाव थांदों औ मेडाम जों ससे फल' खालामदोंमोन ओमफ्राय पुलिस स्टेसनाव थांबायबा बिसोर हाबहैबाय आंनिबाथ' बेखौनो लानानै केसखौ रायलायहैगोनदां खोनासं नोंसोरनो जेसेबां नांगौ फैसाखौ नोंसोर मोनखाबाय खावसे आरो 50%आ नोंसोर एकदम सिरि थाबाव मोनगोन नोंसिनि फैसाखौ अके मेम फैसा मोनब्लानो जोंलाय सिरियानोखा नों सोर आं सोर भेरि गुड खुगाया सिरि थारा बन्द जानांगोन दै रावबो खुगा बेखेवनो मोननाय नङा दे मेम आरो हायोबा एसे माबा खालामनानै दोनखादो नङाबा बिसोरो माम्मि मा जाखो आइ जेरै सानदों बिदिनो जामारबाय बिसोर पुलिस स्टेसनाव थांमारबाय बिदिबा पुलिसा इसिम नागिर जोंखौबो फैखागोन ना बिसोरो पुलिस स्टेसनाव थांदों थुनथुलि मोनहा औ मामि आरोथ' अलंबाराबो लोगोनावसो थांदों बुंदों ओमफ्राय जेनेबा पुलिसा फैमारोबाथ' बिसोरथ' बेहाय जोंखौ हमनानै लांमारोबा मामि हाया आइ बेबायदि एसेबां बिसिनि गोहो एसेबां साहस बिदि हायाथ' जोंखौबो बिदि लांनो मा प्रुफ दङ बिसोरनाव मामि होमबाबो आं रागा जोंजोब्बाय बोरैबा मोनजोब्बाय जुदि बायसान्स पुलिसा फैमारोबा एकदम नर्मेल रियेक्ट खालामाय बेबायदि गियोबालाय बोरै जानो यानो जा अब्लाबो आङो पुलिसनि आथिङाव फैयाथ' मामि आरो र' बिसोरो फैब्लाथ' जोंनाव डाइरेक्ट लाबोखागोन बे साना मानोना जों बेखौ जोंनि आउट हाउसाव दोन्दोंमोन बिनि फनखौथ' आं दैयाव माबाहैखाबाय गारहैखाबाय आरोबा जोंनि आउट हाउसाव अनबो खालामखायाखैमोन आङो गुबुन जायगायाव लांनानैसो अन खालामदों आरो अफखौबो गुबुन जायगायावसो लांखादों आङो मानोना पुलिसा लकेसनखौ चेक खालामगोन ना रिलेक्स आइ मानो थैथ' गिदों नोंलाय आं दोङो ना आरो आंहा मेल्ला कन्टेक्ट दङ बिसोरजों रायलायगोन पुलिसाबो जोंखौ एख' खालामनो हाया सानदोंमोन एबार दिवालियाव जोङो जमा साना अलंबारजों एन्जय खालामगोन मोनसेबो सानायानो जाया आरो दा पुलिसनि बेफोर चेकफोरा आयै बेफोर माला मामलाया थान्दा जागोन आइ जागोन सिरिल' थादो र' आं एसे रायलायहरखानि आंनि कन्टेक्टआव पुलिसा फैमारोबा मा जागोन बोरैबा जुदि आंखौ जेराव लांमारोबा न' आं बेफोरबायदि जानो होनो हाया आंनि फिसालाया मा जागोन बिनि लाइफआ मोनसेथ' साना आंनि लाइफनिफ्राय बारग'खाबाय बिनिफ्राय अलंबारनिफ्रायबो आं गोजान जानांगौबा बेबायदि जोंखौ बोरै हमनानै लाङो आइनि आंबो मामा प्लिज जेखि खालामा थाबैनो खालाम आरो रायलायनानै दोनखा नङाबा जों सानैबो जेराव थांनांबा मा जामारगोन आयै आं थांसै होमबा थांनोसै मुजा जुथा गुस्ला नों दानो गानखाबाय खामानियानो जोबाखै र' नोंना स्कुलाव सारा दिनै थाब लिंहरदों आयै ओमफ्रायथ' सोमला आगैमोनाथ' मोनहैलायसिगोनसो दांना बिसोरबोथ' थांबाय बिसोरजों मा जानो आरो दे नोंहाथ' देरसिन हिसाबै न'नि खामानिखौबो नों मावालासे थांगोन स्कुलाव एसेसोथ' मावलांनांगोन बिमाखौ मदद खालामनांगोन एसे एनै लेट जानायालाय मा जानो आरो आङो दहाय बासनखौबो सुबायमोन आयै आगैमोन मेगि जानायखौ मास्टारा थाब लिंहरदोंनो मा जानो बिसोरलाय मा मोनथि मोननो आरो न'आवबो बेसे खामानि थायो नोंथ' एसेबांबो गथ' नंलाना जोंहा सोमलाबाबो मोना एसे उन्दै जेबो रोङा दा नोंथ' एसे एनै रोंसै नाथाय आयै दा लेट जागोन आं दायो मावफिनसै माखासे खामानिखौ आफायाबो स्कुलाव थाङाबाथाय रायखायो आंखौ ओमफ्रायलाय मा मोनथि मोननो बेलाय थाङो खामानियाव जाफैयो लोंफैयो आरो बेयो बे जेबो मोनथिया दा जोंहासो खस्थ' मोनोना आंहासो नानि थां बासना एसेबां माराम खानाय बायदि जाजोब्बाय माबा माबि एवजानाय नोंसोरनि थाखायनो एवदों दे आरो दा बेखौ आंहा मानसिनांगौ जाहैबाय गुबुन खामानिबो दङ नानि बेखायनो बिमाखौ मदद खालाम मायाबो हानांगौ दं मोनजोब्बाय हा खामलाबो मोनबावाखैसो नाथाय आयै बासन मानजिबा दा हांगारा आं ड्रेस गानखाबायमोन दानो खुफिनना आरो गानफिनबाथ' बबावबा नों फेशन श' देखायनो थांनो हा फेशन श' देखायनो थांनो नोङो बेहाय बांद्राय नाटक दादिखाय बे थोरसि गंनै सुवा सुलांबाव आरो न'खौ एसे झारु मारिनां गालां
मिथिद' आंहाबो गोबोरखि गारनांगौ बोरमा खाहैनांगौ हांसोखौ आदार होनांगौ मेल्ला खामानि दा नोमाया हारसिं बिखौसो ना बिखौसो आरो दायो नोंसोरनो संना दोनबाव हो बेखायनो एसे एनैखौथ' नों हायोना आइ मावनां गालांनांगौ मोजांखौसो बुंदों आं दे आइ दे सुनां गालां न'आ सिबलां दे एसे एनै लेट जानायालाय मा जानो राया दे थामजो बे स्कुलाव थांनो ओंखारखानाय गथ'खौलाय मा खामानि थिनबावखो हांगार हाला माबा माबि नांगोन आरो स्कुल ड्रेस गानखानाय मानाय बे सुनो हाबावो दायो लेट जाया बेहा गैया अबाव गैया बेरायनो मोनासै बारा थांगोन र' आङो गाबोन समफोर थांसिगोन ना औ थाब लोगो हमनो फैसना जाम्बिलाय बारा जिंगासिनाङा आङो थांगोन ना लोगो हम थाबैनो औ ओमफ्राय आं जा गिसोबावदोंसोमोन मारैथो बिदि एक्सिडेन्ट जाखोबा ओमफ्राय दा सना मोजां मोनहांबायना औ मोना मा जानो मोनबाय हामबायनि खारनोबो हाबावसिगोनसो आङो औ आरोबा आरोबाथ' दिवाली फैबावसिगौ जाम्बि दिवालीयाव जोंहा सानैजों एथ' मोजां बम गावगोन ना इन्जय खालामगोन सेलेब्रेट खालामगोन नों जोंनाव फैदो हाब नोंसिनावसो थांबावनांगौ नायनोसै रमा जायो जायखि आं सेलेब्रेट खालामगोन दिवालीखौ एबार नोंजोंनो अके नेना थागोन आं खामानि मावैनो दे दसे नों थाथ' दे फ्रि जाबा हरफिनबानो जाबाय बारे मेहेरबा बेफोरसोलाय ब्रा गोसोबानो बेजों गोसोबानो बैजों आं पारमानेन्ट लालालै रावखौबो आंनि गोसथोनायफोरानो दाना खालि टाइम पासल' जासिगोन आरोना नैबे गोसोखौ जानला मोनला होलाथ' मेहेरा दिवालीयावबा आरो सोरजोंबो थांगोन मेहेरासो मिन्थिसिगौ हेपि दिवाली बम गावनो बावलालै सौफैथारसिगोनलै नै बेसेनाबो हाथायावसो थांदों नाथायबा दायो गोबाव जाबोलायगोन बियो बैखौ लोगो मोनदोंमोन उमुक बायदि उमुक होननानै माथो होनबावनो आरोहाय आया नै आंनाबो फाग्लिनो माबा सोंनो नंबाय आङो मेहेर आबाखौ माबोरै जाखो माखो एक्सिडेन्ट जादों होननाया बावगारलायलांबायना बेबा माबायदि हामखो ना माखो आं फन हरबाबो थिखोखाया नालाय हरनो बाबाय आं आरो बे सनायाबो बिमा फिसा हमजाबा हामसिगौहाय आंनि फिसालाखौसो बिदि किडनेप खालामलाय मालाय एसे सहायबावनो आंनाबो फिसालायालाय हाबा जाबाय संसार मोजां जाथोंसैलाय दा माखौबा नोजोर नांबाय थायो दे एबार जामाइजोखौबो मोजां सम लानानै आलासि जानो लेंहरनो बुंसां आबैयाबो साननैसो थाथ'बावथोंसै बिखुनजोनाव आबै हा सानसोरांमोननि आबैया नोंनोमोन ना औ ओमफ्राय नोंथ' सनानि फिसाला नङा होनदा नोङो औ ओमफ्राय नङा नों बेहाय मानो आइ गथ'आ नों हारसिं फैदों ना मादों ओमफ्रायो सानसोरां आंखोला दं गैया बियो न'आव गैया नों आंखौ सिनाय हाबायना आबै सिनायथ' हादों र' दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसैलाय नेक्स्ट एपिसडजों थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक थुनानै होबानो जाबाय दे लोगोफोर दिनै अब्ला थांथ'नोसैलाय लोगोफोर बाय बाय जायफोर मोनायाव नायबाय गुड नाइट आरो जायफोर फुङाव नायबाय गुड मर्निं दे होमबा सनामोन बाय बाय आरोथ' माथो होनबावनो आरोना लोखिमोन नायनायनि थाखाय थेंक इउ आंनि सनामोन